BPF दोलोआ थामथि नाम्बारावबो फैया BPF दोलोआ कन्टेस्टआवबो फैया BPFआथ' थार्ड नाम्बारावबो फैया बिथांमोना खुनु कन्टेस्टआवनो फैया आथिखालाव BPFनि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनो हमबाय फैयामोन दाबो फैया दाथ' आरो गाज्रिसिनसो जाबाय उदालगुरियाव तामुलपुराव जिखिनि समस्थिया बेवहाय हाबबाय गासैबो UPPL आरो BJPनि गोजा फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव BPFआ बांसिन जिर' जागोन जिर'नि अनगायै BPF दोलोआ जेबो जाया उदालगुरियाव तामुलपुराव जिखिनि समस्थिया बेवहाय हाबबाय गासैबो UPPL आरो BJPनि गोजा सासेल' MCLA दङ स' बिथांमोना MLAबो गैया सानै MLA दङ बिथांमोननि अबस्थायाबो मोजां नङा दा नंखायनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव BPFआ जिखिनि दङ बियो जिर' जागोन बेनिफ्राय आरो बांसिन जेबो जाया हाग्रामा महिलारि आरो BPFनि सोद्रोमाफोरनि साननाय हनायफोरा पजिटिभ नङा BPF दोलोआ नेगेटिभ बाथ्रा बुंनानैनो सरकार सालायनो नागिरो बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ UPPL आरो BJPआ दरं उदालगुरि बियाबखौ लानानै मोनसे जर'खा सावरायनाय जथुमायाव BTRनि CM प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावनाय बायदिब्ला UPPL दोलोआ फैगौ बिसायख'थियाव देरहानाया रोखा जाबाय UPPL दोलोआ दरं उदालगुरि आरो क'क्राझार बे मोननै बियाबाव देरहागोना 100% रोखा जाबाय होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां प्रमद बर'आ बुङो बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जायो बिथाङा बुंबावदों दि आथिखालनि समाव नेगेटिभ बाथ्रा बुंग्रा सुबुंफोरखौ रायजो राजाफोरा रावबो मोजां मोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां BTRनि CM प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकआव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन